बेसेबां बुरजा फट' लाखोनानै नोंसोरो हा मानो खारखो मा क्लास मोनखो नोंसोरो मा क्लास मोनखो देलाय माङाय खोन्थादो मा क्लास 2 हा फरायाखै फरायदों बबे स्कुलाव फरायदों आङो मिथिया स्कुलनि नामखौ बावबाय बावगाराखै होमबा नों स्कुलनि नामखौ खोन्थानो रोंला खोन्थादो नोंना औ नोंनिया बेलेग नोंना बेलेग मानो बिदि मा नाममोन स्कुल नामा ड्रिमलाइन हाई स्कुल बबेयावहाय संकरदेलाव एसामिस ना बर' मिडियाम इंलिश मिडियाम अच्छा मा क्लास मोनखो दा 8 क्लास 8 मोजां फराय दे मोजां फराय बाबाया नोंनि बाबाया मा मावो जा बाबाया गैया बेसे गोबाव जाखो मिथिया आं बोसोरसे जानानै गैया नों उन्दैनिफ्राय लोगो मोनखायाखै बाबाखौ हा जेला नों उन्दै समावनो नोंनि बाबाया एक्सपायार जादों नामा नोंनि मामिया मा खालामो जा मामिया न'आवनो थायो हा गस्ला कलारा मोजां खालामना ला न'आवनो थायो ओमफ्राय नोंनालाय देरा ओरै फैलाय बे फैलाजिया मा क्लास मोनखो नों क्लास 9 आव ओमफ्राय बाबाया मा खालामो मिस्ट्रि मावो बबे स्कुलाव फरायो बाथौफुरि हायार सेकेन्डारि आच्छा ओमफ्राय मानोबा फैदों सोरबाहाय बेरायनो ना मा गरमखाय ओरैनो गरमखाय फैदों मामिया मा मावो मामिया स्कुलाव बायद' मावो स्कुलाव बायद' मावो आच्छा क्लास 9 बाथ' मेट्रिक परिखायाथ' होनांगौ बारा गोबाव गैला नामा स्टाडि माब्रै ओरैनो खालामना मोजां पास खालामनो हागोन ना हागोन मानो हाया जानो मोजां फराय मिथिबाय दे मा गामि होनदोंमोनलाय नोंसिनिखौ जोंना नालापारा दे देरा मोजां जाबायना 2 3 एक्शन गो दे थिगानो जाबाय स्कुलनि नामा मा नाम आयं दे खोन्थादो स्कुल नामा मा नामलाय समा बदे आरोबाव गाबो आयं बे मा जिनिस बियो गुदुंथार ना मा जुखाम जानोसै माखौ बोखानांगौ आयं